बरायबाय रायजो राजा नोंथांमोन। हेल' एभ्रिवान, फिन खेबसे चेनेलावहाय फैफिनबावनाय जाबाय। जायफोरा मोजां मोनो एसे नायलांदोलाय आरोना। भिडिअआ मानि सायाव जागोन बयबो मिथिखाबाय। थ' जागायलांदिनि लोगोफोर, ओरैबायदि गोसोम जाबाय मोखाङा, बिराद सान्दुं आरो गरम जायगाया, ओरैबायदि 36, 37 थांखायो आरोना। थ' जियानो हक गरमबाबो सैनांगोन, उपाय गैया, लाइफआ बिदिनोसै आरो। बिदिब्ला जागायलांदिनि। दिनैहाय सावरायनो लादों बिदेशआवहाय मा मा खामानिफोर मोनफैयो। थ' एसे बिनि सायाव सावरायगोन आरो लोगोसे बेसेबां सेलारि मोनो आरो जोङो मा मा नलेज मोननो हायो। थ' लोगोफोर दिनै एसे सावरायगोन आरोना। जागायलांदों। थ' एक्सुवेलि जोङो बाहेरायाव फैयोब्ला खामानिखौलाय मोनो आरोना। गोबां रोखोमनि खामानिफोर दं, जेरैबायदि हाउस किपिंनिफ्राय लानानै न' साफा खालामनाय, बाथरुम साफा खालामनाय, लेट्रिन साफा खालामनाय, बायदिसिना हाउस किपिंआवनो गोलैजोबो बियो। हाउस किपिंनिफ्राय लानानैहाय जोङो बेबायदिनो हेल्पार आरो बेबायदिनो जोङो मोनबावो रेस्टुरेन्टफोरावहाय, बेबायदि हटेलफोराव जोङो खामानिफोर मोनो आरो सिकिउरिटि गार्डखौथ' आरो मोनखायो, बेखौ बुंनांला, बयबो मिथिखायोना। दा जियानो हक बाहेरायाव थानायफ्रा अलरेडि मिथिखागौ आरो खस्थ'आ जायो दे, गोबां खस्थ' जायो आरो संनाय जानाय बेबायदि माने जानाय थानायफ्रा माने बिखेखके थानायखौ फ्रि मोनोबाबो जानाया खुद गाव बानायनानै जानांगौ बेबायदि जायो आरोना। गोबांथार माने स्ट्रागल जायोबा खस्थ' जाखायो बाहेरायावहाय। दा जों बेखौहाय सैनो हानांगौ आरो। बाहेरायाव जायफोरा माने खामायनो गोदानैहाय फैनो सानदों, थ' एसे मिथिनानै ला। संनायानो मेन, फुङाव सिखारनानै संनांगौ आरो मोनायावबो संनांगौ ना। गोबां खस्थ' जायो, ओरैनो मोना फैसाखौहाय। थ' मास टु मास मावखानांगोन, 1 थारिखनिफ्राय आरो ना। सेलारिया 7 थारिखआव जायो, बबेबा 8 थारिखआव जायो, बबेबा 10 थारिखआव जायो, बेबायदिनो आरो। दा जियानो हक मिथिनो मोनखाबाय, बाहेरायाव जों बेबायदिनो हेल्पारनिफ्राय लानानै हाउस किपिंनिफ्राय लानानै बेबायदिनो गोबां रोखोमनि खामानिफोर मोनलाबायो आरोना। खामानिनि माने अभाब गैया, हाजार हाजार लाख लाख इन्डास्ट्रि दङ। दा जोङो गोबां नलेजफोरबो लानो हायो, जोङो गियान मोनो बाहेरायाव एसेब्लाबो बेरायोब्ला आरोना। थ' बिसोरो माबोरै सोलियो, थ' एसेब्लाबो मिथिनो मोनो। दा लोगोफोर, जोङो खामानि दामानि मोनखांनायनि उनावहाय कम्पानियाव खामानि जेथिया माने मावबाय थागोन आरोना, मावनायनि उनावहाय आङो जेनेबा खामानिखौ मोजां मोनासै, थ' कम्पानिखौ सोलायनो हायो नामा? गोसोब्लानो कम्पानिखौ सोलायनो हायो नामा? थ' लोगोफोर, खामानिया कन्ट्रेक्टनि सिङाव जायो बांसिन, आरो किसुमानफोरनियाहाय बेबायदिनो डाइरेक्ट कम्पानिनि आन्डारावहाय जायो आरोना। थ' कम्पानिनि आन्डाराव हाबोब्ला एथबां माने बेबायदि प्रब्लेम्सफोर गैया, आरो कन्ट्रेक्टनि आन्डारावबा एसे माने प्रब्लेम्स थायो आरोना। आरो नोङो गोसोब्लानो सोलायनो हायो माने बेबायदि हाया। थ' नोङो खारनांगोन, बेबायदिनो 10 दिन मावो, 15 दिन मावो, सोरबाया साननै सानथाम बेबायदि मावनानै माने खारलाबायग्राफोर थायो, गोबां दं। खामायनो हाया बेबायदिबाथाय खामायनो हाया। आरो नोङो कम्पानिखौ अकस्मात बेबायदि चेन्ज खालामनो हाया आरोना गोसोब्लानो। नाथाय मानसिफोरा खारलाबायो। आजिखालिथ' जोङो मिथिनो मोनो बिदेशआव, बाहेरफोरावहाय थ' बेबायदि एग्रिमेन्टफोर थाबावोसो ना, जेरावनाखि डकुमेन्टसफोर होनानैसो माने जोङो खामानियाव हाबनांगौ, बेबायदिनो इन्टारभिउफोरबो लायो। प्राइभेट जब, जेरावनाखि बियो एमप्लयिखा आरोना। थ' बिदेशफोराव आजिखालि बेबायदि एग्रिमेन्टखा, 2 बोसोर गाहाम थानांगौ मायावबा मोनसेयावनो, माने नोङो गोसोब्लानो बेबायदि सोलायब्रबनो हाया आरोना। थ' बेखौबो जोङो मिथिनानै लाखानांगौ। आरो किसुमान जायगाफ्राव बेबायदिनो 6 मासखौ नोङो मावखानांगोन मोनसे कम्पानियाव, मोजांबाबो गाज्रिबाबो 6 मासनि उनावसो नोङो सोलायनो हागोन। किसुमान जायगायाव 2 बोसोरसिम मावनांगोन, 2 बोसोरनि उनावसो नोङो सोलायनो हागोन बा न'आव फैनो हागोन, बेबायदि आरोना। नाथाय जोंनि इण्डियाआव बारा बेबायदि गैया जानांगौ, गोसोबानो माने हायो सोलायनो। खिन्थु बिदेशफोराव आजिखालि बेबायदि जाबाय आरोना। थ' आउट कान्ट्रिफ्राव दा जोंनियावबो बेबायदिनो जागोन। गोबांथार मानसिफ्रा खारो, साननै सानथामल' मावो आरोना।
मावो आरो खारो मावो आरो खारो मावो आरो खारो थ' मा बुंनो जोङो बेखायनो एसे माने माइन्डखौ एसे सेटआप खालामनांगौ जायो आरो नङाबा जोङो आर्निं खालामनो हाया गोबां मानसिफोर लोगो मोनलाबायगोन थ' उमुगाव मोजां उमुगाव मोजां उमुगाव मोजां बेबायदि लिंथिंग्रा मानसिफोर थायो थ' बेबायदि माने खारदिंबाय थाबा नोंना बोसोरा जोबलांबाबो फैसा आर्निं खालामनो हाया आरोना मोनसे जायगायाव मावबाय थायोबा नोङो खस्थ'बाबो आर्निं खालामनो हायो थ' लोगोफोर जोङो गोबां नलेजफोर लानो हायो गियान मोनो बाहेरायावहाय माबायदि सोलियो ना बाहेरनि मानसिफ्रा थ' गोबां खामानि आरो आर्निंबो जाया नङा सानफ्रोमबो दैलि खामानि मावोब्लाथ' मानो आर्निं जाया जानो ना गंसे न'खराव जुदि साथाम मानसियाव सानैयानो जुदि मावोबा ना आरो किसुमान न'खराव बेबायदिनो साब्रै साबायानो जुदि गासिबो जुदि खामानिखौनो मावजोबोबा मानो जौगाया जानो ना थ' गंसे न'खरावहाय बेबायदिनो जोङो साब्रै मानसि थानायाव जुदि बेवहाय सासेल' मानसिया मावोबाथ' जौगानाय नङा थ' जोंनियाव बेबायदिनो न'खराव साब्रै साबा खिन्थु सानै हाइस मानसिफ्राल'सो मावो बेबायदियावथ' आरो जौगानाय नङा ना थ' जोङो बुजिनो हायो आरो दिनै गोबां जौगानाय बिदेशआवहाय थ' मोजां नाङो बाहेरायाव थानानै मोजां खामानि मोनोब्ला मोजां आरोना नाथाय जोंनियाबो एसे सेलारिया खम थ' थेवबो मावगासिनो दङ जोङो बिदेशआव फैनानै बेबायदि माने गोसोब्लानो डाइरेक्टलि माने थाब थाब कम्पानिफोरखौ बेबायदि चेन्ज खालामनो हायोब्लाबो जोङो आर्निं खालामनो हाया आरोना थ' जोङो बेखौ मिथिनांगौ जायफोरा माने गोदानैहाय फैनो सानो आरोना एसे माइन्डखौ थिग खालामखानानैसो माने बाहेरायावहाय जोङो फैनांगौ खस्थ'आ जाखायो बाहेरायाव गोबां खस्थ' गाव संनांगोन गाव जानांगोन जि जोम सुनांगोन ना गाननाय जोमनाय गासिबो गोबां खस्थ' जायो स्ट्रागोलखा थ' लाइफआनो बिदिनोसै लोगोफोर बाहेरायावनो दङ बिराद गरम मा खालामनो आरोना भिडिअआ बेसेखिनियानो बारा दिन गैला आंबो थांनोसै आरोना गेजेराव माने बेबायदि मास मोनसेसोबो बेबायदि गैलाबो जानो हागौ थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय बाय